38 नं बैरबकुंड बीटीसी बियाबनि सिङाव थानाय आमजुलि प्राइमारि आरो सनितपुर प्राइमारिनि सा 50निबो बांसिन बीपीएफ आरो बीजेपीनि मावथि सोद्रोमाफोरा यूपीपीएल हानजायाव हाबदों। थांनाय सानखालि 38 नं बैरबकुंड बियाबनि बिजाथि आरो बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि नुजाथिनायाव यूपीपीएल हानजायाव हाबो। जयनिं हाबाफारियाव बैरबकुंड ब्लक कमिटिनि आफादगिरि मनोज खाख्लारि आरो गाहाय नेहाथारि गपी सेत्रीजों लोगोसे उदालगुरि जिल्ला कमिटि आइजो गांखंनि आफादगिरि नाराथि बर' आरो गोबां दैदेनगिरि मेलेमजिबिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। जयनिं हाबाफारिनि सोमोन्दै खौरां बिबुंथियाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बुंथिदों दि बिथांमोनहा गाव गावनि हानजानिफ्राय माबा मोनसे मोजां आसा खालामनो हायाखै, बेनिखायनो यूपीपीएल हानजानिफ्राय माबा मोनसे आसाखौ नुदों, बेनिखायनो यूपीपीएल हानजायाव हाबदों। बैरबकुंड बियाबाव बीटीआरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन सरकारि खामानिफोरा मावफुं जाबाय होननानैबो फोरमायो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। दिनै भैरबकुंड समस्तिनि सिङाव थानाय आमजुलि प्राइमारि कमिटि आरो सान्तिपुर प्राइमारि कमिटि ओनसोलनिफ्राय गासै सा 50 सुबुं गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय यूपीपीएल जुगदान खालामदों। बिथांमोना जुगदान खालामनायनि आन्दोआवनो दंमोन जे यूपीपीएल थांनाय बोसोरब्रैयाव जिखिनि खामानि मावदों बेनि प्रति गोजोननाय फोरमायनाय। बिथांमोना गाव गावनि पार्टियाव थानानै जेबो आसा नुहुराखै। मानसिया सानफ्रोमबो आसाखौ लाना थांनानै थायो, माबा मोनसे मोजां पजिसनाव फैगोन, साबसिन अबस्था फैगोन बेबायदिखौ आसा खालामो। जे बिथांमोना गाव गावनि पार्टियाव थानाय बेबायदि आसाखौ नुहुराखै, खिन्थु यूपीपीएलआव थायोब्ला जोंहा माबा मोनसेबाबो जागोन बे बाथ्राखौ नुदों आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ गारनानै यूपीपीएलआव जुगदान खालामदों। जों गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बरायदों जे जों बे ओनसोलखौ जौगानायखौ लुगैयो। बे ओनसोलनि सुबुंफ्रा रांखान्थिनि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जौगानायखौ लुगैयो आरो बेबायदि जौगानो जानोब्ला जों मोजां पार्टि मोजां बिजाथिखौ देरहाहोनांगोन, मोजां सरकार जों गायसननो हानांगोन। कारण जोंनि नैबे यूपीपीएल सरकार दानायनि सिगां जिफोर बीपीएफनि सरकार दंमोन, बे सरकारनि समाव गोलाव सम बिथांमोना सासन खालामनोबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन। रायजो राजानि जिखिनि मौलिक समस्या बेखौनो समाधान खालामनो हायाखैमोन आरो बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइनि बिसायख'थियाव बिथांमोनखौ रायजो राजाफोरा जोगारदों। बिनि बदलै थांनाय बोसोरब्रैयाव जों जिखिनि यूपीपीएलनि नेतृत्व बे मानगिरि प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार, बे सरकार ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावनो हादों। बेखौ राजा लामा सामा बानायदों, दै लोंनाय बेबस्था खालामनो हादों, सोलोंसालि गोदान नङाबा रिपेयार खालामनायनि गेजेरजों सोलोंथाइनि बिथिंखौ जों मोजां खालामनो हानाय बेबायदि हाबाफोरखौ जों मावफुंदों। गोबां जायगायावनो जों कमिउनिटि टयलेट बा कमिउनिटि हल बेबायदि बानायना होनो हादों आरो मोनसे सभ्य समाजाव थांना थानो थाखाय जिखिनि सुबिदाफोर नांगौ बे सुबिदाखौ जों खामानि मावनो नाजादों। दासिमबो गोबां मावनो गोनां दंबावो आरो बेखिनिखौ जों मावलांगोन। दा बेखिनि खामानिखौ नुनानै रायजोफ्रा गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना जोंनि गेजेराव फैदों। दा जों जिखिनि रिपर्ट मोनदों बीटीआरनि मोन 40 समस्तिनि भितराव भैरबकुंड बियाबनि सिङावनो बांसिन खामानि मावदों। जों डिपार्टमेन्टेल जिखिनि स्किम्स बेखौ प्राय 600निफ्रायबो बांसिन स्किम कमप्लिट खालामबाय आरो बे 600नि भितराव जों प्रधानमन्त्री आवास योजनानि स्किमखौ हमाखै, MJNरेगानि स्किमफोरखौबो जों हमाखै, माइनाव सोरां बिथांखिनि स्किमफोरखौ जों हमाखै, आलारि सोरां बिथांखिनि स्किमफोरखौ जों बेयाव हमाखै, बेयाव इनक्लुड खालामाखै। बेनिफ्राय जोंहा गियान सोरां बिथांखिनि जिखिनि स्किमफोर बेखौ जों बे हिसाबाव सोआखै। बेफोरखौ सोयोबा जों अन्तत 2000सो स्किम जों कमप्लिट खालामनो हानाय होननानै देखायनो हागोन। दा जों बैफोरखौ देखायो मात्र डिपार्टमेन्टेल जिखिनि स्किम बेखिनिखौसो जों बुंदों आरो बे हिसाबै जोंनि समस्तियावनो 40 समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन बांसिन खामानि जों मावफुंनो हादों आरो बेनिखायनो दिनै जोंनि समस्तियाव थानाय गोबां गुबुन गुबुन पार्टिनि सुबुंफ्रा दैदेनगिरि हाबा लकेल लिडार बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ गारनानै जोंनि पार्टियाव जुगदान खालामदों आरो बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों आरो बिथांमोनहा जाहाथे दिनैनिफ्राय
इफोरबायदि नीति आरो आदर्श प्रिन्सिपल एन्ड आइडियोलजिखौ फल' खालामनो जाहाथे खामानि मावनो खावलायदों जोंनि दैदेनगिरिफ्रा जिबायदि डिरेक्सन हरो बेबायदि खामानि मावगोन बेखौनो आसा खालामदों मानोना जों गोदान गोजाम गोरोबलायनाय खामानि मावोसो जों जोंनि टारगेटखौ जाफुंहोनो हागोन आसा खालामदों जे बिथांमोना दिनै जायफोर जौगानो बिथांमोना आफादनि प्रिन्सिपल मथे सोलिनाय खामानि मावो